2020 इं मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथा जाय गोरोबथानि बैसोआ आबुं 5 बोसोराव आगान होफैबाय। मैयानि सानाव गोरोबथा सानखौ लानानै बायदि हाबाफारि रनसायनायजों लोगोसे दैदेनगिरिफोरनि बिबुंथि। साबायखर बावदों प्रमद बर' बिथांखौ बिथांनि दैदेननायाव जे 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय बिटिआर सुक्तिया जादोंमोन आरो बिनि प्राय दफाफोरा दिनै प्राय मावफुंजाबाय। मोनसेल' गेदेर मोनसे दफा दङ 3 पॉइंट बयबो नोंथांमोना मिथिगौ जि 60टा समष्टि जानो गोनां बियो गासै रेडि जानानै दङ जों मोनथिदों जानायनि लामायाव गासैबो बिनि जिखिनि स्ट्राक्चार बानायनांगौ बे रेडि जानानै दङ। नैबे फेब्रुवारियावहाय जि बा मार्च लास्ट मोनसे पार्लियामेन्ट सेसन जागोन बेयावहाय बिला जोबबानो निश्चय 60टा समष्टिजों जोङो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिटिआरआव जोङो 60टा समष्टियाव जोङो बिसायख'थि फाथिनो हागोन बेखौ मिजिंथिदों। अदालगुरि जिल्ला धोनस्री ब्लकनि गाहाय नेतारि रथेन्द्र दैमारिनि बादिब्ला प्रमद बर'नि 22था हारि हारिसानि जौगाथायनि थाखाय बेखेवनाय भिजन डकुमेन्टआ बेसेबां गोग्गाथाव आरो सानजाहा बड'लेण्डनि सिमाया बारायनांगौनि थाखाय भारत सरकारनिसिम खामानि मावफुंनानै होनांगौनि थाखाय मिजिंथिहरो। 4 बोसोरनि उनाव बेबायदि मोनसे फिसा काउन्सिला जे बिदि गासै जनगोष्ठीनि थाखाय भिजन डकुमेन्ट बानायनो हानाय बे मालाबाबो सानथ'वा। दिनै बिटिआरनि जे हारि माहारि मोनसे डिसिप्लिनाव फैबाय थादों आरो जों बर' हिसाबै जों बिटिआरआव बांसिन अनजिमा थाहैबाय। जों बाथौ समाजानो होन ब्रह्म समाजानो होन ख्रिस्ट समाजानो होन बा जिखिनि धोरोम दङ जों खोब डिसिप्लिनाव दंखायो नङा होमबा गामि आफाद दंखायो। मोनसे समावहाय जों नुदोंमोन बिटिआरनि गोबां जातिफोरजों जोङो दावराव दावसि न' सावलायनाय मोनसे थासारिमोन। दिनै नाथाय बेखौ प्रमद बर'आ बे 3-4 बोसोरावनो फोजोबनानै दिनै जौगानायनि फारसे आगान सुरबाय थादों। बे बिटिआर सुक्तिनि जुगिदि मोनसेल' मैखोम मावफुंनो गोनाङानो बेनो एरिया एक्सटेनसन। दा बेखायनो जों मिजिंथिदों दिनै बेखौ बिथांमोना निस्सय मावफुंना होगोन आरो बै समावनो सुक्ति समावनो बुंदों बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ रोखा रोखा मावफुंगोन होननानै आरो बे हिसाबैनो जे गोलाव सोमावसारनाय एनडिएफबिनि आबसुनि सोमावसारनाय बेखौ गोजोन गोरोबथानि गेजेरजों फोजोबथ'नानै दोननाय जादों। दा बेखायनो आं मिजिंथियो नैबे मार्चआवहाय जि फैनो गोनां बेवहाय निस्सय बियो पास जागोन होननानै खोनादों। बेराफारसे अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धोनस्री बियाबा 10 बोसोर गुबुननि आखायाव थांनानै जेबो जौगाथायनि फारसे दावगानो हायाखै होनना बुंनायजों लोगोसे बेबाराव सोलिफु एमसिएलए फ्रेस मोसाहारि आरो एमएलए सरन बर'नि रोदाखौ बेबाराव बियाबनिफ्राय बुखुनाय जासिगोन होनना मैयानि सानाव आखाइ दिखांना बाथ्रा बुङो मोनसे समनि फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि आथिखालनि धोनस्री ब्लकनि गाहाय नेतारि रथेन्द्र दैमारिया। आरो धोनस्री समष्टि हिसाबै जोङो दिनै फ्राय नोंथांमोना मिथिगौ थांनाय 5 बोसोरावहाय रबार्ट नार्जारि दंमोन आथिखालाव फ्रेस मोसाहारि बिथाङा दङ। थ' 10 बोसोर धोनस्री समष्टि हिसाबै रायजो राजाया सरकारनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। दा बे हिसाबै गोबां उन जानानै दङमोन बेखायनो दिनै बिपिएफनिफ्राय कंग्रेसनिफ्राय एआइडिएफनिफ्राय लोब लोब फैबाय थादों आरो जोंखौ दिनै इउपिपिएल हिसाबै गोबां गोख्रों खालामबाय। जोङो दिनै 13टा प्राइमारि गासै 84 बुथ कमिटि आरो सुबाफोर बेबायदि जोङो दिनैनि थारिखआव गोबां गोख्रों जानानै दङ। थ' जिहेतु फैबाय थानाय समावहाय हाग्रामा बा बिपिएफ सरकारा फैखाला बेखायनो बिनिफ्राय फ्रेसनि रोदाया बुरखुजागोन सरन बर' बिथांनि रोदाया बुरखुजागोन बे रोखा। बेखिनिखौनो आं मेसेज होबाय। थेंक इउ।